खरकसा हाफ मंत्री खरकसा फुल मंत्री खरकसा चिनी मंत्री ने कोनो डिपार्टमेंट करे कैबिनेट मीटिंग मा हाब जायाबो तंगजाओ ऑफिस बिनि थांगैबो कोनो काम करे तय कैसा खरकसा कैबिनेट मिनिस्टर बिनि डिपार्टमेंट तमो तो प्रिंटिंग एंड स्टेशनरी तमो वो बॉय रक प्रिंट कैलेंडर रक सापोंगना ने डिपार्टमेंट तय कैसा का साइंस एंड टेक्नोलॉजी तय फॉरेस्ट हम बैतम खाइमाने तिप्रा सारंग न तिनी तिप्रा एकट नुखा एक बছর लाइछा आ एकट खाइप्रा आंबो थांगो तिनी इमप्लिमेंट खाइजा गया अनेक बार मीटिंग खा अनेक अनुनय बिनुनय खा इमप्लिमेंट खाइजा गया बोले खरां जों थाङै तंनानि बागै सिनि हानि बागै खरां तिसानाय गैरैखा तामो तामो नायचों दाबो बर' रक चिनि नेता रक हा दफानि कक सावै एमएलए उंगै एमडीसी उंगै मंत्री उंगै आगरतला वो थांगै एमएलए हस्टेल कुआतार मंत्री कुआतार तंगै सिरिं सरकाय आसुगै मंत्री कगनाने किरि जागो एमएलए कगनाने किरि जागो ईएम कगनाने किरि जागो एमडीसी कगनाने किरि जागो कारण मते आराम ताई जीवन माना मानो आबन बर वान सुगो साबने बुट बानै बरक एमएलए इंखा मंत्री इंखा नरंग बुट दिखानाब्ले नरंग ने कामी वन थांगाय बुट छान कानाब्ले बर तामा सामाने हाने कक सानाने दफाने कक सानाने चिनि मान थाइने कक सानाने तिनी तांगै कक खाइसापन साया तांगै कक खाइसापन साइमाया खरांति साया सानानै थांगाय जतने किरि जागो छागदेंगो हैगाखाय आबोनि बागैनो आं सानानै मुसुंगो नरक जे बरक न दफा हानि बागै एमएलए मंत्री एमडीसी एम सलामका सीएम सलामका चेयरमैन सलामका बरक तिनी और दफानि कगनो सानानै किरि जागो और हानि कगनो सिरि सानानै किरि जागो तामनो किरि ओ आगरतला तंगो आगरतला साबत तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुनि बांग्लादेश नि इलिगेल माइग्रेंट जरा फाइटं फाइनाय बरंनो किरि जागो आबन बागै सारा गया आं रंजित देबरमो तंब्ले आंबो गुरिबले आगरतलाबो किरियाब्ले आनि कुन एस्कट करिब्ले दुइजन पिजि तंजाव उकलगो आंनो साइमान उनकाय नरखाय तांगै साइमेया आनि साइबा नरखि बिसि लेखा परा करं हिने गसिबले साबले तांगै नरख साइमेया तांगै सिथि सैमेया केंद्रनि होम मिनिस्टार न तांगै रंजित देबबर्मा हाय सराय सराय गायै एडीसी नि मते डिस्ट्रिक्ट अमति डिस्ट्रिक्ट नि मते सब डिविजन नि मते ब्लॉक नि मते बिसिव पार्वत्य चट्टग्राम नि बांग्लादेश नि फाइ तंफाय माने कगनो तांगै साइमेया हानो हाय ब्लेक नो वाना मासि जेबे किलो मासि जा हानो हाय दानाक सिदाक माप्ली गासे फेका सोशल मीडिया हो मकल बायथां एबा खोक बायथां दानाक सिदाक माप्ली हंगैते दाउते बक्स नक पिलाना भिडियो नि माप्ली नगुनो काम के सामनै तंगना एबा काम के बुजि मानै तंगना तिनि माप्ली बाव हायं न हंगैते दाउते बक्स तिनि माप्ली गो बायजे हानो हाय ब्लेक नो तिनि सालसनि प्रमोनां सारा एबले रंजित देब्रमा ब्लेक नो जलि जागा एबा ब्लेक नो तंफ्ला जागा तामने बला बाहायगे हानो हाय सिनि तिब्रासन तो फानि अंगै गोबां मना एमएलए मंत्री एमडीसी एम अबाहाय गोबां मना चंगजात दंगो तबे तामने बागै अबाहाय सिनि तिब्रासनि बागै केबो खरां तिसानाय करे हिनिनाय एबा कक सानाय करे हिनिनाय बेलायखनो जलि जागा बेलायखनो तंफ्ला जागा सिनि ब्राव गोनां सार एमएलए रंजित देब्रमा ते आमुनि यागलो बसावै खनारिका अबाहाय बेलायखनो
Podo tongi si kebo sini ti berasal dofani bagai kebo korang ti sanai kere ni nai bawa bahai kebo kok sanai kere ni nai te amani aku lo balai keno sini borang nang serem le ronti debroma kobe kong na sawe kena ika bini je bawa bahai ke samu kalai family yak lo pari kita tahu te pok song song bisi kok se bui hana hai tini salo sini borang nang serem le ronti debroma tang o bahai ke sini ti berasal dofani emle montri MDC EMO borang na bahai ke joli jangan ni nang jangan bawa bahai ke message ni kafari jam bisi kok siya gue hanya sini berong nang sana benar rancut dia beromani kung lebih sini bawa mobil lebih sini kita kam jam bojo nyalena kita tahu te bos no kita kam kita naik tungdi jadi no mobil no खरकसा हाफ मंत्री खरकसा फुल मंत्री खरकसा sini मंत्री ni kuno डिपार्टमेंट करे कैबिनेट मीटिंग मा हाफ जाया बो तंगजाओ ऑफिस बिनि थांगै बो कुनो काम करे तय कैसा खरकसा कैबिनेट मिनिस्टर बिनि डिपार्टमेंट तमो तो प्रिंटिंग एंड स्टेशनरी तमो वो बॉय रक प्रिंट कैलेंडर रक सापोंगना नि डिपार्टमेंट तय कैसा का साइंस एंड टेक्नोलॉजी तय फॉरेस्ट हम बैतम खाइमाने तिप्रा सारक न तिनी तिप्रा एकट दुंखा एक बছর लाइछा एकट खाइप्रा आंबो थांगो तिनी इमप्लिमेंट खाइजे गया अनेक बार मीटिंग खा अनेक अनुनय बिनुनय खा इमप्लिमेंट खाइजे गयाब्ले खरां जों थाङै तंनानि बागै सिनि हानि बागै खरां तिसानाय गोरैखा तामो तामो नायजों दाबो बर' रक सिनि नेता रक हा दफानि कक सावै MLA उंगै MDC उंगै मंत्री उंगै आगरतला वो थांगै MLA हॉस्टेल कुआतार मंत्री कुआतार तंगै सिरिं सरकाय आसुगै मंत्री कगनानै किरि जागौ MLA कगनानै किरि जागौ EM कगनानै किरि जागौ MDC कगनानै किरि जागौ कारण मती आराम ताई जीवन माना मानो आबन बर वान सुगु साबनि बुट मानै बर MLA खा मंत्री खा नरंग बुट दिखलाबले नरंग कामी वन थांगाय बुट सान कानाबले बर तामा सामाने हाने कक सानाने दफाने कक सानाने चिनि मान थाइनि कक सानाने तिनी तांगै कक खाइसापन साया तांगै कक खाइसापन साइमाया खरांति साया सानानै थांगाय जतने किरि जागो छागदेंगो तैगाखाय आबुनि बागैनो आं सानानै मुसुंगो नरक जे बरक न दफा हानि बागै MLA मंत्री MDC EM सलामका CM सलामका चेयरमैन सलामका बरक तिनी और दफानि कगन सानानै किरि जागो और हानि कगन सिरि सानानै किरि जागो तामनो किरि ओ आगरतला तंगो आगरतला साबत तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुनि बांग्लादेश नि इलिगेल माइग्रेंट जारा फाइटं फाइनाय बरंनो किरि जागो आबन बागै साराया आं रंजित देबरमो तंब्ले आंबो गुरिब्ले आगरतलाबो किरियाब्ले आनि कुन एस्कट करिब्ले दुइजन पिजि तंजाव उकलगो आंनो साइमान उनकाकाय नरखाय तांगै साइमेया आनि साइबा नरखि बिसि लेखा परा करं हेनि गसिबले साबले तांगै नरख साइमेया तांगै सिति सैमेया केंद्र होम मिनिस्टर न तांगै रंजित देबबर्मा हाय सराय सराय गायै ADC नि मते डिस्ट्रिक्ट अमति डिस्ट्रिक्ट नि मते सब डिविजन नि मते ब्लॉक नि मते बिसिव पार्वत्य चट्टग्राम नि बांग्लादेश नि फाइ तंफाय माने कगन तांगै साइमेया तांगै रंजित देबबर्मा हाय बांग्लादेश नि बरर दिल्ली ओ फाइ तंफाय माने
सारा गया फेसबुक रिवई छवि रिवई तांगे पोस्ट खाइरा गया किरी जागो ताई बिनि मंत्री कगना किरी जागो आर जों बुबागरानि तैफांबाय तिप्रा मता खालायै 13 जना जों एमएलए संजाखा नरकबाय नरकनि हामजां माबाय खरकसा हाफ मंत्री खरकसा फुल मंत्री खरकसा चिनि मंत्री नि कोनो डिपार्टमेंट करे कैबिनेट मीटिंग मा हाब जायाबो तंजाओ ऑफिस बिनि थांगैबो कोनो काम करे ताई कैसा खरकसा कैबिनेट मिनिस्टर बिनि डिपार्टमेंट तम प्रिंटिंग एंड स्टेशनरी तम ओ बॉय रक प्रिंट कैलेंडर रक सापंगनानि डिपार्टमेंट ताई कैसा साइंस एंड टेक्नोलॉजी ताई फरेस्ट हम बैतम खाइमाने तिप्रा सारनो तिनी तिप्रा एकट दुंखा 1 बছর लाइछा आ एकट खाइप्रा आंबो थांगो तिनी इमप्लिमेंट खाइजा गया अनेक बार मीटिंग खा अनेक अनुनय बिनुनय खा इमप्लिमेंट खाइजा गया बोले विरोधी दल तंफुरबोसों बिसि इलेक्शन नि बागै साका ताबो सरकारनि दल फाइबो साका बिसि इलेक्शन खाइजा गया बोले पर्यन्त से खालाय मालिया बरं आ दिन तालारे ओहिने पुलिस एसपी बाय एडिशनल एसपी नो से आरो ने ट्रांसफर खाइ रहिसु तामो बुझिखा तार माने सरकार न कोनो दाम दिया सरकार नि कगनो खाना नि नाया आ मंत्री सभा जों टंगै आ सरकार नि अंश हिनै बबे साजागै जोंनि तामो लाभ तंसे तामो लाभ आ मंत्री सभा तंगै आ सरकार तंगै जोंनि तामो लाभ आबोनिसे जों विरोधी तो फायै सिरे खंमानि चाबले पारावबो रेगानिबो जों थिगबा बेखाय बागमालिया बेनिफिशियारि तो वाक बांनाबो जों बागमालिया आरो बेसि चेयरमैन चिनि करे मंत्री सभाबो 1.5 मंत्री दिल्ली एकट खाइमाबो चुक्ति इमप्लिमेंट हुंया आ जागा जों मंत्री सभा ताम तंनाय ओ सिगां बुबागरा लंडन आनो फोन खायो आं बुबागरा साका मंत्री सभा नहयदे जों नखना नांनाय अ मंत्री सभा तंगै जों कोनो मालिया जों मा नखनाय आयां चिनि किसा नेता एमएलए एमडीसी एम सरकार मामानि बागै आरामाये सुंमानि बागै कागदानि मुसुंया अ एस्कट गोनां गारि मानमानि न खासिं खासिं उंजाक बायो याकाना मुसुंया आबोन बागै कक्साया रंजित देव बर्मा एमएलए 9 तारिख फेब्रुआरी 2025 बुबागरा रिजिगनेशन तो नहीं रिखा बुबागरा परे बिहिमै आनो साइरहरो ताई किसान नासिं दिहने आनो तामनि बागै बुट दिखा रामचंद्र गार्डनि बरक आनो तामनि बागै बुट दे हा दफा ताई रामचंद्र गार्डनि डेभलपमेन्टनि बागै आनो बुट दियो आं सुफुं दामाखा सुफुङै माया डेभलपमेन्टनि बागै चाइतगै दं रामचंद्र गार्ड जतटुकु गानि फान्टं साक रामचंद्र गार्डनि बरक नुगै दं आं डेभलपमेन्टनि बागै ताम खाइतं ताई खरांथि सामानरक नुगै दं विधानसभा आं बांग्लादेशनि बरक फाइमानि कक नति साका इलिगेल माइग्रेन्टनि कक रोमान स्क्रिप्ट नि कक 0 आवार तिसावो जे दिन रोमान स्क्रिप्ट नि कक विधानसभा तिसाव आं आ दिन बुबागराबो थाङै दर्शक ग्यालारियाव थाङै खानाय दङयो मिया नोटिफिकेशन कैसे नखाका राष्ट्रपतिनि से जम्मू काश्मीर कागै थांनाय लादाख आरो ने एक जनगोष्ठी तिब्बेटियान रंनि गोष्ठीनि बंनि भाषा स्वीकृति रिवै बरनो रोमान स्क्रिप्ट बायखायै सैनानि अर्डिनेंस जारी खायरिखा नोटिफिकेशन खायका राष्ट्रपति भवन होइते गेजेट नोटिफिकेशन जाखा आर त्रिपुरा सारंनि कक रोमान स्क्रिप्ट बाय सैजांना हिंगाखाय आबाखाय मायाफो
देवनागरी अक्षर मा सैनाय फो बांग्ला बै मा सैनाय फो आरो रिमानु हंग्याखाय त्रिपुरा तांगे रिमाया त्रिपुरा के भारत ने आइन चलिया दा अमसे सोंनानै मुसंगो आबोनि बागिनो ताकुरा बखुरक 30 दिननि टाइम फ्रेम खायरिखा जों ताबो लामावो इंडियानि फ्लेग दैयै जों साइटंखौ खरां गोसांबाय इलिगेल माइग्रेन्ट दङ केंद्र सरकार मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स नि बखाकै जे नोटिफिकेशन तिख्लाइजाखा अ रायदा तैखायै नरक वर्णनाय तो तिख्लाय दे गुजरात सरकार जुदी मानखाखाय आरो बीजेपी न सरकार दिल्ली सरकार पर बीजेपी सरकार दिल्ली सरकार जुदी तिख्लाय मानो हंखाय हरियाणा सरकार महाराष्ट्र सरकार आसाम सरकार जुदी मानो हंखाय त्रिपुरा सरकार के तांगे तिख्लाया अम सिमिया तिनी आनी थाने डकुमेन्ट सकबायखा आं थासिंग और फाइते लामाव कुलुक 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 के फाइब्रां नायखा 1994 सन चीनी त्रिपुरा राज्य 1,40,000 बुटाल बातिल माने अब ताबो बातिल खेलाई जायाखो अब ताबो बुट दी तंको अमने व्यापार निर्वाचन कमिशन जत तथ्य नामाने पर आं खेपेने चिठी सिनाय और उमान स्क्रिप्ट नि व्यापार न गेजेट नोटिफिकेशन मानबाय माने आं नाहामाने पर अमने आं चिठी सिनाय नों लाडागो रिमान नों चिरक तांग रिमाया लाडागो सि रिमान को चिरक तांग रिमाया उमान स्क्रिप्ट तामो अननाय त्रिपुरा सारंनि अमनो न सोंनाय के आबोनि बागैनो ताकुरो बुखरक तिनी और वाति नबर फाइमन बागे कारेन्ट करे नरक अनेक कष्ट बायचा तब फन रंग ब्लेका हामै मारिवो तामने बागे हिंगाखाय नरक सभा लगिरिमानि बागे किछुदिन आगे एमपिओ कासे चिनि प्रोग्रामानि मुक्ति खालायो तांगै मुक्ति खालाय सभाव गोनां रगनो माया नरक हाय गरिब बंशनि बरक हुक खायजानाय बरक बिग्रा कांगाल नरक न नांगमानै थायो आर रां गोनां रखाय आगरतला आसुगै सारि कलायखाय मांस पाइ चुवाक नंलायो साबो कयताला दालान्ति सायमाखा साबा बोसोक मडेल कतरनि गाड़ी पाइमाखा आबनो तैलायै बलायलायो आर त्रिपुरा सरकार माइ मोसाया पाहार कारेन्ट करै तैका हाममा नैया क्लाय तंजाबायो अ बर रंनो ताबुक सभाव फाय आबोनि बागै दिनैनि सालो आं नरंनो सेलुट दिवो मा बलायो चिनि बुदफानि बर रंनो नरक लगिरिमानि बागै बसकांगो चिनि सभातेबो कत रुंनाय नरंग तिनि गाड़ी बारे रिमाया आं तैरां साखानि माया आनि क्षमता करै आनि थाने कोन फान करै रिमाया आहायपानो नरक निजिनि पैसा बाय फाइमानि बागै सभाव लगिरिमानि बागै आंनो ब्लाय ब्लायखाय खाका हाममाया फारो बसकांनि सालो चिनि हा दफानि बागै निनि बुसा निनि बुसुकनि थिनांनो काहाम कायनानि बागै जों लागातार बांलादेशी रंनो जुदि पुश बेक खायाखाय जों लागातार हड़ताल देनो बागै तैयार रंगै तंगो तिनि न रेली तिनि नरन पांडा अमनिनो एकटा पार्ट कायसानो स्लोगान वन त्रिपुरा वन वॉइस बांग्लादेशी पुश बेक अमनो स्लोगान होननायसिनो सुतरां किरिनानि करै निनि नगगाना जुदि बांलादेशनि बरक कताल कताल हाबतंखाखाय थानाव जानकदि एसडीएम ऑफिसर जानकदि डीएम नि आरो जानकदि एसडीएम नानो जानकदि दि बरक रमलायनो सुरु खायखाबले कांचनपुराव रमलायनो सुरु खायखाबले सातनालाव डाइरेक्ट रमैखा एनआईटी वो आरो मुइतंमोन वाते सेक सेक बांग्लादेशी साइमाने रिफिक रमलायखानाबले साब्रमनि फुलसरी बिसि रमलायखानाबले बिश्रामगंज कागज दिखाबले ताबो गोबां मा जागा कागज रिजागै तंगो तेबोसे ताबो खाय जत्तो जागासे रेली खायलायसिनायखौ रोखालायलेनो रेलिस मा खायसिनाय सार अ मालायमा पान्दा बादिसिदि ताबो रोखालायनानि पान्दासि नों खालायसिदि हिनिस ताबो साव गाय आबोनि बागैनो ताकरो बुखरो बस कांनि सालो नरकटा वानादि एटिटेपनि जे चुक्तिनि फाइ तुबि फाइमानि अमनि अंश नरक माननाय आंनो सावो
নরক সিমিও চুক্তি খাই কই তুই ফাইমা বাই নরক সিমি মা মাবাই বংলা জনগণ যে বরক তাকক সুরন সাই থাকা আশিরাম সাই থাকা নরক সুবা মানি তঙ্গো মাইচারি মান তঙ্গো মাইং কথং ফাইমানে লামা কাকিরি রহর মানি তঙ্গো পুলিশ বাই রমি বুজাক মানি তঙ্গো রমি তলাংজাক মান তঙ্গো জেল সা মানি তঙ্গো বরং তা পক দে নরংনি যেটা ফর্ম মাংখা ফিল আপ খাইবেদি ননে কাগজপত্র তোটা খাইদি आं नरंनो साका नरक माननाय आबो चीनी चुक्तिनो सिजाक दंगो 14 दाराव सुतरां वानानानै करे आगामी दिनाव जों सबाव मा बोचालायनाय मुसुक सावैनो आहायनो आहाय पाइ फेलेया नरंनो खाका हाम ते हामजामाया फरै आन कं मुसुकनि नं सुतनो जतननो खुलुमबाय हामबाय चीनी बरनो रिनाने बगे मुं सिलेक्शन खाइमेया बेनिफिशियारि सिलेक्शन खाइमेया जों गेटा तिफारलेनि कक्ति सामाने खरांति सामाने काबलाइमाने अनसन तंलाइमाने तिनि गेटा तिफारलेनि कक मरै मरैंखा पिसाजागलिया आबोनि परे 125 एमेन्डमेन्ट खायै एडिसिनो क्षमता रिनाने कक्ति सालाइपा आबो इमप्लिमेन्ट उंलिया ताबुक लास्ट बुबा करना लासिरी नाय गोमती डिस्ट्रिक्ट ने डीएम तरित कुमार चाक